दा मै थांनो नागिरदों नों जायगायाव बुजा थांनोसै ना बा गस्ला गोदान गानदों आंनिखाया मे ओनाव दे हेलौ लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव बयखौ बरायनाय जाबाय दिनैहाय सानडे जाहैबाय जेबो खामानि गैया आबैमोना दसे थाङि आबैमोनावहाय जाहैबाय नैबे दै दुगैग्रा दुगैग्रा नै बे फुख्रिया ना दं दा नै मागुर दं नै फुख्रियाव आदाराबो माबासो होनो हायो माथो मुरिसो नै फिसा फिसा हनै फिसा फिसा दावबायदों नै दाबा गोरलैल' दैया राननो रानो आबौ माथो दैया रानो मामि मै थाङामोनलाय आनिका मामि दुगैनांगौसो मामि आनिका दुगैनांगौसो दा गरमलै दिनै सान्दुं नोगोद गोसालै थानो हाया जेरावबो मा जागोनथाय मैयाबो ओरैबायदि सान्दुं दुंखादोंना ओरैबायदि सान्दुं गोसा आरोना नायदो मोजांलै जा बार नाङो लिसुआवहाय ओरैहाय लांदां ना बिजोंहाय बिदिनो लांदां ओरैनो नोगोद बार फैयो आरोना ओरै बय जिरायनानै थानो आराम गोसोबायदि जिरायदो गोसोबायदि भिडिअफोर नायदो बिराद मोजां आरो बे लिसु दंफां मामि नायलाय नै ओनावलाय नै थाङालै आमि नै गाबो नाङा दा फैगोन आदाया दा फैगोन नायलाय नै आंनिखां गाबदों दा फैगोन आमि दा फैगोन ओमफ्राय मानिखालै थांफाखालायो थाङा बहा थाङा दिनैलाय आथिं हामो नों गाखोनो रोङा आनिका माबे जानाङा बायगोनसो बासकेटानो मामिया नों थाङा नों दुगैनांगौसै दा दुगैनांगौसो दा खालामखायो नै थांखायालै आनिका फैदो मामि फैदो थाङा नों दुगैनांगौसै आनिका 5 minutes later मोसौ खानो फैदों जाहैबाय मोसौ मै खायखोथाय बाबाया दहाय मोसौखौ नुवाखै आं दहाय नायफैदोंमोन आङो ओमफ्राय मै खायखो नायनो थांनो नागिरदों आरोना दैज्लां बोथोरनि सान्दुं बिराद गोसा जायो हाग्रा गोजा नै गासिबो हाग्रा गोजा गलिनि साहा होनदोंमोन बबे खनायाव खाहैखो फाग्लासोलै मै खाहैयो ओइयाव नै बोरमायाबो दिबो नाङा दंजोबो नै बयावनो खानादो ओइ दिरुं एफा गुसुं खानो हायोलै फाग्लासो जागोनलै
दोलान जायो दोलानो गुनो हाखाया आरोखि हायाबो जा गुरैलै अखा हानायखाय गुरै जादों ओइ बाल हाग्रा गोदाखासैरा नै गासिबो ओइ लेबु बागान लेबु गोजा नै बरन लेबुआ नै लेबु फिथाइ आं सिगां गायनानै होनायनि आरोना नै बिराद थायदों लेबुआ नै लेबु नै बिराद थायो लेबुआ गोबां गायना होदोंमोन आबौ थैजोबबाय गासिबो बेयाव 50टा बायदि गायना होदोंमोन आं बै हायाव दं दा 40टा बायदि दं आरोना लेबु नैबेबो नै बे फिसाल' होमब्लाबो थायबावदों दा नैबो नै फांसे नैबो थायहांबाय नै बिराद लेबु दं बिदि बारियाव खाफैबाथाय दसे नायफैयालानो जाया गया सिफायनायनो फानदिनाङै जायो फाग्ला बिदि जायो नैबे आंनि मोसौ दाखालि जिबौ सौदोंब्रा बे मोसौआ सा बेमार फैदोंलै माबा बिजि थुनांबाय गंनै बेमारनि नैबे मासे दं गफद बेबो आंनि गांसोआनो गैयालै माइ खावबावनांगौ जाखो